दिनै जिहेतु मरिगाव जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसननि जितु मावथि मेल बे मावथि मेलाव आं फैनानै गावखौनो बे जिल्लायाव फैनानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोननायजों लोगोसे जों बे मेलनि जोहै जोंनि मावथिफोरनि गेजेराव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ बोरै गोजोर आरो मोनसे नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै गोजोर खालामनो हागोन बेनि थाखाय जों गोबां बाथ्रा सावरायनाय जायो बेयाव जोंनि वर्कार्सफोरनि गेजेराव आरो बेजों लोगोसे मरिगाव जिल्लानि बर' रायजोफोरनि थामोनथाखौ बा सोलोंथाइ बिथिंखौ बोरै गोजोर खालामनो हागोन बेनि थाखाय माखासे बाथ्रा फोरमायनाय जायो आरो बेजों लोगोसे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों बोरैहाय थारमाने थाखानाय गुबुन गुबुन काउन्सिलफोरनिफ्राय बोरै साबसिनै दानानै लानो हायो बेखौ मावनो थाखाय जोंनो गासैबो जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बा जिखुनु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जयै बे काउन्सिलखौ बोरै गोजोर खालामनो हायो बोरै जौगाहोनो हायो बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों रायजोनि गेजेराव माखासे बाथ्रा फोरमायो आरो बेजों लोगोसे जोंनि हा हुनि समस्या हा हुनि आरो सोलोंथाइ बिथिंनि आरो जोंनि रायजो जानायनि जेবিলাক बिथिं बेफोरखौ गोजोर खालामनो थाखाय बेयाव बे मेलाव सावरायनाय जायो। दा आसाम सोरखारा जितु भुमि निति बाहायदों आरो मिशन बसुन्धरा 1 जाना थांबाय 1 जाना थांबाय दा मिशन बसुन्धरा 2 बे 2 मथेबा गभर्नमेन्टआ जितु इन्सट्राक्सन होदों बे मथे मावनांगौ आरो बिनि बादैबो जोंनो भारत सोरखारा मोनसे 2006 सनाव 2006 मायथाइयाव मोनसे आयेन बानायना होदों फरेस्ट राइट एक्ट बे फरेस्ट राइट एक्ट मथेबा नोंथांमोना आयेनखौ फरायबा मोजाङै फरायबा मोनगोन बे फरेस्ट राइट एक्ट मथेबा ट्राइबेल मानसिफ्रा 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगाङाव जिबिलाक ट्राइबेल मानसिफ्रा जिकुनु रिजार्भ ओनसोलाव बा गेजिं ओनसोलाव थायाथों बिसोरनो बे ओनसोलाव थानाय ट्राइबेल मानसिफोरनो हानि भुमि सत्त अधिकारखौ होनांगौ आरो जों मिथिनो मोननायाव भारतनि गुबुन गुबुन रायजोआव बे आयेना जाजोब्बाय खिन्थु माखासे मानि थाखाय आसाम सोरखारा बे आयेनखौ मावजोबाखै बेनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय नारसिनबाय थादों दा मावदोंब्लाबो बे खामानिया खोब लासै जादों। दाख्लै सनितपुर जिल्लायाव रिजार्भ ओनसोलाव थानाय सनितपुर जिल्लानि बर'फोरनि थाखाय 1301 1301 जननो बे भुमि सत्त अधिकारखौ होबाय आरो होनायाव माखासे जिल्लाफ्राव थारमाने बे खामानिफोरखौ कर्तकिया भाबै गोख्रै भाबै मावनो नागिराखै बे मावनो नागिरैखौ जों सरकारखौ सोंखारिबाय थादों आरो जों बुंबाय थादों गोबां गुबुन ओनसोलाव थारमाने इलेक्सन जादों गुवाहाटि बादियाव खननै इलेक्सन जानायखौ जों सोंखारिदों दाख्लै गवालपारा बादियाव इलेक्सननि नटिस होदों बे बाथ्राफोरखौ जों सरकारखौ सोंखारिदों गोख्रों रावजों जों बुंबाय थादों 2006 सननि फरेस्ट राइट एक्ट जितु बेखौ सम्पुर्ण भाबै मावफुंजोबागौमानि कार्यकमिसननि फरेस्ट राइट एक्ट जितु बेखौ सम्पुर्ण भाबै मावफुंजोबागौमानि कार्यकरि जाजोबागौमानि जाहाथे खुनु ट्राइबेल मानसिफोरखौ इलेक्सन खालामनो मोना बेखौ जों बुंदों जिहेतु जों भुमिपुत्र होनना बुङो भुमिपुत्रब्लाबो नोंथांमोना मोनथिनानै आसरित मोनगोन जे 50% ट्राइबेल मानसिफ्रा दिनैसिम थारमाने हाया गावनि नामाव गैया सोरबा गेजिङाव दं सोरबा रिजार्भआव दं बेफोर हा हुखौ जाहाथे सरकारा थाबैनो दाफुं भुमि सत्त अधिकारखौ होजोबो बेनि थाखाय जों सरकारखौ नारसिनदों आरो जोंनाव स्पष्ट उल्लेख दङ बे 2006 नि जितु फरेस्ट राइटआव सासे परियाला मोनसे परियाला 30 बिगासिम हा मोनो आरो दानि बसुन्धरा 2 नि मथेबा ट्राइबेल मानसिफ्रा 50 बिगासिम हा मोनो गतिके दखलाव बेसेबां दं बे हा हुफ्रा बर' ट्राइबेल मानसिफोरनि दखलाव थानाय हा हुफ्रा ट्राइबेल मानसिनि नामाव जाजोबनांगौ होननानै सरकारनिसिम जों डिमान्ड खालामबाय थादों। जों जिहेतु धुब्रीनिफ्राय लानानै सदियासिम जों बेरायदों बे हा हुनि थाखाय आरो सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय जों मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे समस्याखौ मोनबोदों आरो जुदि जों गोख्रै खालामनांगौ होननानै जिल्ला बेंगिरिफोरखौ जों खावलायबोदों जुदि नोंथांमोननि जिल्लायावबो आं दिनैसो गिबि फैदों नोंथांमोननि जिल्लानि बे सार्कुलावबो जुदि बिदि जादोंबा जों थाबैनो जिल्ला बेंगिरिखौ लोगो हमनानै गोख्रैनो मावनांगौ होननानै जों डिमान्ड मोनसे होगोन आरो आं जिल्ला आफादखौ खावलायलांगोन बेनि थाखाय जिल्ला आफादा डिसि अफिसाव थांनानै जोंनि जितु बसुन्धरा मिशन बसुन्धरानि खामानि हा हुनि खामानि बे खोब लेहमा गतियाव बे ब्लकआव जादों होननानै मोनसे अजद हैनांगौ होननानै आं जिल्ला आफादखौ मोनसे बिथोन